दिनै जोबोद गोजोनथाव सान जे मंगलाजरा प्राइमारिनि सिङाव थानाय बे दैगुसु बाजाराव वुमेन्स मार्केट सेट बाहाय जोङो मोननो हादों जे बिटिआर सरकारनि जे प्रमद बर' सारनि दैदेननाय जे बिटिआर सरकार बे प्रमद बर' सारनि अननायाव जोङो बाहाय बे मार्केटिं सेटखौ जों मोननो हादों। मानो होनना बुङोबा बे दैगुसु बाजाराव बे रोखोम मोजां जे दखान खालामनो थाखाय बे रोखोम मोनसे न' गैयामोन। दा बे न'खौ मोननानै हयथ' बे बाजाराव मोजाङै मैगं थाइगं फाननाय बा बेसादफोर गुबुन गुबुन बेसादफोर फाननायनि थाखाय मोजां जासिगोन। बेनि थाखाय बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा साफ्रोमबो माने गोजोननाय फोरमायदों, मोजां मोनदों। आरो बे रोखोमनो गोबां हयथ' जौगालु हाबाफारिफोर दिनै प्रमद बर' सारनि जे इउपिपिएल सरकार बे सरकारा माने बे ओनसोलाव गोबां लामा दालां बान्दो हयथ' मावगासिनो दङ, गोबां डेभेलपमेन्टनि खामानि। बेनि अनगायैबो स्कुल कलेज गोबां मावगासिनो दङ। बे रोखोमनो दिनै बे ओनसोलनि रायजोफ्रा बे मार्केटिं सेटखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। दा नैबे मार्केटिं न' लुगोननि राङा बेसेबांसिम जानानै फैदों? बेहाय जेनाखि सेंसन बियो 22 लाखनि बेजों बेखौ लुफुंनाय जागोन। हयथ' बेनि अनगायैबो आरो उनफ्राव हयथ' माखासे एक्सटेनसन खालामबावनाय जागोन हयथ'बा दखानखौ नायनानै बा बाजारखौ नायनानै। दा बे रोखोम दा 22 लाखनि बे न'आ जागोन। दानि जे इउपिपिएल दोलो जे सरकारा जोंनो नैबेहाय सेसाफानि दैगुसु बाजाराव बाजार सेटखौ जे जोंनो हरदों, बिराद गोजोनथाव बाथ्रा। जों बिनि सिगाङाव जोंहा बिपिएफ दोलोआ 15 बोसोर बिसोरो मावलांबाय, बेस्राफोर बिसोरो लाबोनो हायाखिसै। दा भाग्यक्रमिक मा खालामनो, दा दिनैहाय जोङो इउपिपिएल दोलोआ दिनैहाय जोंहा लाबोनानै बेहाय मोजां जोंनि बे बाजार सेटखौ जे लुफैनो जोंहा लाबोनो हादों, बिराद गोजोनथाव बाथ्रा। दा जोंनि साफ्रोमबो इउपिपिएल दोलोनि जे पार्टिनि बेहाय मोनफ्रोमबो माबाखौ बिबानखौ लानानै दिनैनि नैबे न'खौ लुफुंनो नागिरनायाव जे फैनानै बाहागो लाफैदों, बेहायबो रोजा रोजा गोजोननाय थाबाय। आरो हयथ' उनाव भबिष्यतआव जोङो मोनबोबावगोन जों आसा थिनानै दिनैनि नैबे न' लुनायनि जोङो बे खाम्फा गायसननायाव जोङो रोजा रोजा बयबो गोजोननाय थाबाय। आरो आंबो निजेस्व आंबो गोजोननाय थाबाय। आरो जों आसा खालामो बेबादिनो मोजां साबना हामना जेन' जों भबिष्यतआव जालांबाय थायो। दा आं बेखौ आसा खालामनानै आंनि बुंनायखौ आं बावनो फोजोबनाय जाबाय। मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टार बेखेवदों। जायफोर बिमा बिफाफोरा सानसेथोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो, बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं, डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटिज, एज एप्रोप्रिएट कारिकुलाम, सेन्सरि एक्सपिरियेन्स। बेनि अनगायैबो हलिस्टिक डेभेलपमेन्ट, सेफ एन्ड फ्रि लार्निं इनभाइरनमेन्ट, डेइलि उइकलि एक्टिभिटी रेकर्ड, नेचार कर्नार, लाइभ सीसीटीवी सिकिउरिटी, इमारजेन्सि फायार सेफ्टी एज वेल मेडिकेल किट, एयार कन्डिशनिं फेसिलिटी। बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638454887 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।